होथारदों जोंना हाम्फेया देगासिनो नै खारलांलायलायबाय बैसागु जाबा ओरैनो न'खरनि खामानिफ्रा थाजोब्बायमोनलै माथो नंगौ नामा आदा आदान लायदों आदान लायदों आदा बैसागु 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 जायै जायैनो बेरा दुमनायफ्रा थाजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो खामानियानो जोबनो रोंला माथो खामानिया जोबनो रोङो सोरबा आयौ मावालासिनो थानानै बैसागु रंजानायावलाय थालांखासिगोन मायाव उन्दुना दं इयो थाइजौथ' गैया जोंनाव दङ बिथिया थाइबाय थाइदों आरो खोजोमा दं माथो ओइनो अबे खोजोमा बासा हाननो नामा दिनै जानो मोनजाबा जागौमोन दिनै मंगलबार मोनजायोब्रा दा हाननो हागोन र' ओइलाय बाहासि दं आं नुवाखै माथो बिदिसो दंलाय माथो ओइलाय थाइजौआव अबाव थांनो होन्दोंमोनलाय मेघालय बेंगलर गवा मालाय बिखुनजोखौ जि मोजां नांलायबावो बैखैसो थांनो नागिरलायदोंमोन आङो आइ फट'स्रि लानांलायबाव बेदर जानो बिथाङा नङाबा न'नि खामानिसो मावनांबाय बेसेरा नोंना मावनाया थं गैखाया मालाया लासै लासै मावो इनिया पप माला जोबगोन बिदियावनोथ' नोंनिया जायो आरो भिडिअ खालामनायनि दाय जागासिनो मारामा उनथिगौनालै माबा इसोर अयनाय नुखाथारो इसोर हुइ साहा फुदुंनानै लायना थांलाय गोथावनो फुदुङा माथो आङो अबे गाइखेरालाय बैयाव मोसौ अन्थै सोनानै लायदों आयौ मा ना गिदिर थफैगासिनो दं थागोन बेयाव ना गिदिर बेनिबा मोनगोन ब्रा इखो थङालाद्राय नालाय मा खालामनो इसां औवा दानखावसोदों मा खालामनो नुखायाखै मेगना इसिबां बेरा होनांगौ दङ अबाव आयौ साम'आ होनाबानो जायोमोन आङो भिडिअखौ होनाय नंला इयो होबा हामगौलै मिनिलायथारदों बबावबा इसोर हिनजावफ्रासो इदि खालामो हौवाफोरखौ समाया देलाय खालामबालाय नुवाखै नों मानसिया अबे अबस्थायाव दङ आयौ हाबाब मानो मोजां अबस्थायावनो दंलाय नाङा नाङा बुंनायखौनो जोंना भाइ बाहागिया लाया लाथ'वा होननायखौनो जोंना आइ आफाया उदां उदां थायो बुंना आंखौ हमना
हाबा होनाया आय मा जामारबायमोन नामा बिमा फाग्ला आलाय मेथाइ सुखुं दा जामारबायमोनदां नंगौदां आयु उन्दुनो ओंखारलायबावबाय खामानि मावनायानो मेंजोब्बाय मानसिया दुगैबासो स्र' मोनसिगोन दानसिन दानदो ओमफ्राय माबादो दुगैदो आदायानो जामाखै नै दाबो एफा बुरजा दं मालाय साहा फुदुंलायनानै लाबोबाय हनै जोंना बिखुनजोआ जागौमोनथ' आं मैया खानो होननानै बावबायसो मेनल' बै माबाजों सिंग्रि मोननैसो लगायदो मुरिजों गुर मेथाइ लाबोलायबावबायसो खामानि मावग्रानो लाल साहासोहाय गाइखेर गैया खम मोजां मोनदों बियो बिथाङा खामानि मावनाया मेथाइ गुर लाबोलायथारदों मेथाइ गुर लाबोदों जाखायाथ' नोंसोर बादायावसो लायगोन अमा बेदर गावनिखौल' लायो बाल बियो जों जानो बयलार लाबोआ गावनिखौल' रायखांथारो बयलार लाबोनांगोन थ' लोगोफोर जोङो माने मोसौ नागिरदोंमोन आरोना मोसौखौनो नागिरबाबो मोना एकदम बबेथिं थांखोथाय दाखालि देवबारखालिनो गोमादों मोसौआ नै लोगोफोर मोसौ खालारा बिजोंनो एखे आरोना बेबो गाय ओमफ्राय खिन्थु बे नङा आरोना गोदोनायाव माबा स्ट्रिक गोथां खानाय दङ सोरबाफोर नुदोंबा खिथाहरबानो जाबाय बांद्राय गोजाबो नङा बांद्राय गुफुरबो नङा मोसौआ खाज्ला ओमफ्राय नैबे थाइगिर फिथाइ नुदों आरोना थाइगिर फिथाइ लानानै थांनो नागिरदों जोङो दे गाखोनो हायो आरामसे हाया जाबाय बैजों थांग्रो नैबे दालाय फिसाजों गाखोलांग्रो ओमफ्राय बैयाव बास्लाय मेरला दं फिथाइया नै थाइगिर फिथाइया मेरला 10-15थासो खाखा नै थाइगिर फिथाइ बे दालायजों फैबाय था नै बिथिं दङ ओइ नै ओइलाय ओरैजाय सोनाबहा बे दालायजों फै बै मोनसे दालायाव गाहरबाव लोगोफोर नायनो हागोन नै थाइगिर फिथाइखौ 7था आरोना 7थानि बारा मोनबाय आरो गोजौआव हानगासिनो दं सासे ओइ नै नैलाय ओमफ्राय नैथिं थाइथाम दंबावोमोन नैथियाय बेखौ हानथ'ला गारखौ आंथिं ओइ नै लोगोफोर नै बेहाय सामब्राम गुफुर लाखाबाय ओमफ्राय गंगार दुन्दिया बानलु गोरान आरोना नैबे थफिनाव देगोन ओमफ्राय थाइगिरा नै थाइथाम हामफिया देगोन आरोना ओमफ्राय थाइगिरखौ आं दानगोन दे देग्रोदो ओमफ्राय नैबेयाव हालदै दं संख्रि दं जि गोथाव जानोसै आरो खामानि मावदोंमोन ओमफ्राय मैयाबो मावदोंमोन आरोना मैया मावजोबनो हायासै आं खामानिखौ आद्रा थाबाय नै फारबावनांगौ दङ नै बैथिया फारखांबाय ओमफ्राय बेरा दोबावनांगौ आरोना बिराद बुरजा बेरा दोनांगौ दङ होथारदों जोंना हामफिया देगासिनो नै खारलांलायलायबाय खारलांलायो ना सामब्राम देनाया इखौ इसे दानलाय इखौ इसे दानलाय इदि हर आंनो एसां गिदिर नङालै बानलुखौ खम जाहाया बिदि बारा जानो नाङा फिसा दानो थिनबाय मोजांबो दाना बानलुखौ खम जा नै लोगोफोर इदि दानबाय आरोना मोननैल'सो लाजायो सिंनियाल'सो सानिखौ गारजोबनांगौसो
नांगौ ओइ नाथुर दिनै गुरनोसो नंदोंमोन नै बिदि लोमबा जानो गोथावसिन जायो आरो जानो मोजां जायो जानो गोथाव जायो माने जानो मोजां जायो रोंखायोना आङो नै आं सिखा गोबौखौ लाबो बांद्राय गारनाङालै इदिखौ एसेबां बुरजा बुरजा गारो गेसाव बायदिसो होनो ना गेसावनो खावरायो ओरै हाखुनांगौ आया जाया खाजि लगायनायखौ दायो नैबेयाव माबा थायो आरोना प्लास्टिक बायदि बिनि माबाखौ गारजोबखांबाय आङो ओमफ्राय दायो लेमनोसै मा लेमसै हानोसै ओरै हानसै आरोना एफा गोलाव गोलाव हानाङाथ' सामसजोंसो जागोन आं नालाय मादिथो बे बायजोबगोन जाम्बि दा माबाथाय बाया बायो खेबसेनो बायस'जोबो जाखानायनि मावो आं बायहोजोबगोन इखो रागा जोंनो लां सनै खालामगो सनै नै हाबाय आरोना गोदैना गोखै गोदैबो गोखैबो खैरोम दैरोम नों मेथाइ खननांगौ जाबाय समायनाथार दैजिंनि सिख्लाफोरा मेथाइ खननायलाय माथो जाखो बे दंबावो माथो नानि बोरायसो दां इयो थाखुमादों बानलुखौ देखांबाय आं नै सामब्राम गुफुर गंगार दुन्दिया बानलु गोरान लोगोफोर फुनबाय ओरै बानलु चकम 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 अबे ना गुरहैनो नागिरदों अबे ना गुरहैनो नागिरदों ओइ गथ'फोरा गुरहैनो आङो नाथुर दुनाय बाथोन जानो बुरजा गुरना लाबो नों जाया इखौ थाइगिरखौ जाया जानायाथ' जागौमोनहाय गोखैथारदां गोखै नङालै जा एसे दसे थानानै माबा जागोन दैनि बायदियाव हाबफैदों जा गोथाव लगायबाय नै बिथाङा लोङाखैबो जायाखै आरो सानाराम जानो हाखानायलाय लोङो हिनजावफ्रा फैदों नालाय संलाबो दा संलाबनाय जाय जाबोयो होबाय बे गरानिया थाइगिर हारसिं जाजोबसै आरो नोङो हैद जानसां गोदैथारबोला